सारायसेमोन YouTube channel नोंथांखौ आरो नैबे भिडिअनि थाखाय नोंसोरखौ बरायनो जासिहरबाय। दिनै जों दा फैदों मा जागामोनलाय जागानि नामा जाबाय नलबारि। बेनिफ्राय जों दा नलबारियाव गारि नायफैदों, बेटारि गारि। नैबेनो आं दा जिरायगासिनो दङ, नैबेनो आरो ओमफ्राय हादि नांदो। नोंसोरो नैबे गारिनि कालारखौहाय नोंसोर दा बुंबानो जाबाय, आं दा नोंसोर देखायगोन। जों गारियाव नैबे मबाइल दोनग्रा मोनगोन, नैबेयाव मबाइल दोनजायो। ओमफ्राय नैबे जाबाय साबि, बे जाबाय ग्लास। ओमफ्राय नैबे जाबाय फेन, बा नैबे जाबाय बक्स स्पिकार हामजायो आरो ब्लुटुथ दं। ओमफ्राय नैबेयाव आरो डिसप्ले मोनसे मोनगोन। बेयाव थारमाने एक खामबा केमेरा दङ आरो नैबेयाव डिसप्ले मोनसे नांगोन। ओमफ्राय केमेराया एक खामबा नुगोन आरो बे केमेराखौ। नैबे जाबाय केमेरा, नैबेयो बेसेबांसो जागोनबा, बेसेबांसो एमपिनि पात्ता गैया, नायनांसिगोन। स' फ्रेन्ड, नोंथांमोना गारिखौ नायनानै मादि मोनखो? बेनिफ्राय गारियाथ' बेफोरबो मेल्ला दंसोगारो, बेफोरबो कालार गोबां कालारनि दंसोगारो। दा नोंसोरो जेखौ लायो लानो हागोन नोंसोरबो हायोब्ला। दा नोंसोरो हायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिमनिफ्राय। दा थांनो गोनाङाव दा मा इन्जय खालामलांगोन आरो जों दा। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। ओमफ्राय नोंथांमोना मा होनबावनो आरो, मोजां मोनोबा लाइक खाम, शेयार खाम आरो दे बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नोंसोरो। जोंना मानसिफोरा हाइबार आरो नैबेनो सालायगासिनो गोदान गोदान गारि।
दखानाव हाबफैबाय मा मोनो मिथिला स्पेसियेल दखान लोंसै जोङो दा बेटारि गारिखौ न'आव लाना फैबाय बिनिफ्राय जों दा इयाव खालायफिननो थाखाय इयाव दा लानानै फैदों Hi. Hi. Hi.